গাড়ি পিয়াগো হনে ওয়াই ছেনো লামা কুমই কালাই সুতরাং বিশ পিয়ংখা ভোট শিকক ইভিএম শিকক जे borok जों इदानीं जों नुखा आं कायसेनि बुमुंखुरि आं केवना इन्टेनसन ताबे फैसामाया जे borok राजा हिंके थिना जनायो अ borok राजा हिंके बो पयलानसिम राजा बाय तंगमाने राजा हिंके बो थिना नायो राजा नबो तागबो हामजागो नि सागो किन्तु सयसे हाम जानाय borok आं जते आनिपुरिनो साका आनिपुरिनो जते आं साका आं ननो बिराद हामजागो नि सागो जते आं आनिपुरिनि कत्रखा आर मासाबो बे लाइन मारि तंग खांका याव हामजागो काकलायसिबा सेम अबहायनो तंगो जि बाक्सा तिप्रासा लिडार रक ठीक सागो बुबागार नां हामजागो हिनय किन्तु बार बुबागार हामजागोनि सागय उलाता थांगय आर मासा बाय थांगे ट्रेन खायै कायजाक मानि जों नुगु बास्तब घटना आइदाया फेसबुक फाइ सागो सोशल मीडिया फाइ सागो जे बुबागार ताक हामजागो जाति दफान कांखानि रक बर थांगायनि बिभिन्न कक सागो कायसा कक मरन काले 6 मास पागल अंगहिना बोले जों अब बास्तव अब आगे अखरखाने कक जों ताइसिंगक जों खानाका थिना नायखाय बरक दंसना नायखांखाय पतन नायखांखाय बरक कबर नंगौ